खुलुमबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै दिनै नोंथांमोननि सेराव आं गोदान दोंसे खन्थाइयाव रायथिनाखौ लाबोबाय आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनगोन आरो खोनासंलांगोन होननानै दिनैनि खन्थाइया फैदों चिरां जिल्ला रनसायथाम गामिनिफ्राय खन्थाइखौ दैथायहरदों सानसुमै बसुमतारिया खन्थाइनि मुङा जादों नों आंखौ बुजिदोंना खन्थाइखौ दैथायहरनायनि थाखाय साबायखर थाबाय खन्थाइखौ रायथिनाखौ लाबाय खोनासंलांदो नों आंखौ बुजिदोंना नों आंखौ बुजिदोंना जेराव आं नोंखौ बेसेबां मोजां मोनदोंमोन मोजां मोनोमोन आं बेसेबांबा हरनि समाव नुयोमोन आं सिमां नोंखौ लाना बेसेदि सिमां सुजुयोमोन दिनै बे सिमाङा मोगथाङाव जाफुङासै दान्दिसेनिल' आंनि गोसोजों गेलेफैना आंखौ बियो गोजोन होना आंखौ मोजां सिमां नुहोना दिनै आंनि गोसोनिफ्राय गोजान जालांबाय बुंनायसाय नों आंनि गोरोन्थिया मामोन ना आंनि अननायावनो गोरोन्थि दंमोन आंनि अननाया गुबुनफोरनि बादि नंखाय नङामोन अननाय होदोंमोन आं नोंनो थोजासे गोसो गोरबोनिफ्राय दिनै नों आंनि अननाय मोजां मोननायखौ नेवसिबाय गाबखाङो गोसोआव बै समखौ गोसोखांना दिनैबो बावाखै दाबो नों बुंनाय खोथाखौ गोसोआव जाखांफैयो दाबो फारि फारि हास्थायो दाबो नोंखौ आं नाथाय नोंदि आंनिफ्राय बेसेबा गोजानाव खन्थाइ एसेनोसै आसा खालामो नोंथांमोना बे खन्थाइखौ मोजां मोनदों होननानै खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो पेजखौ फल' खालामनो दाबाव दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों